फैगौ नभेम्बरनि जे 25 अक्ट' आरो बे अक्ट'आवहाय NDFB प्रग्रेसिभ ABSU पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट जयेन्टलि बे हाबाफारिखौ जे बर'फोरनि जे सिमां आरो बे सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौनि थाखाय आलादा बड'लेण्ड रायजोखौ मोनफुंनांगौनि थाखाय बे हाबाफारिखौ क'क्राझारनि गोदान मोनसे फ्लाइअभारावहाय सानसेनि हाबाफारिजों लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ जोङो दिनैहाय मोजाङै मोजां जाफुंनांगौनि थाखाय जों गासै बर' माहारिफोरखौ आरो बर'नि गासै रायजो राजाफोरखौ जोङो बेवहाय बड'लेण्डखौ मोनफुंनांगौनि थाखाय बेवहाय हाबाफारिखौ जाफुंसारनो होनांगौनि थाखाय बाहागो लानांगौनि थाखाय दिनै बे हाबाफारिखौ जों गसाइगाव दख'र ABSUआ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों।